दायो सफैबाय नै जोंनिया आगो प्रिन्टिलानि न'आव आगै फै खाथि फै लासिदों नामा मा खबर आखाया लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल तो लेटि लोगोफोर हैप्पी मागो ऑल ऑफ यू माने दाखालि लोगोफोर खाना जानाय भिडिअ बनायनो हासै आरोना माने ओरैबायदि बिजि जाबाय बे खालि तो बाय द वे लोगोफोर दिनै जों माने एसे जाबथिंनो नागिरदों मागोनि मुङाव माने एसे लोगोफोर एसे हाबनो नागिरदों आरोना एरनो तो बेनिखायनो आं सानबाय जे मागोनि मुङाव एसे भिडिअखौनो बनायना होस्रानोसै नङा होमबा ओमफ्राय खायफा माने मागोनि मुङाव एसे भिडिअ बिदिमोन आरोना स' बेनिखायनो लोगोफोर माने एसे मागोनि नामाव माने मागो स्पेशल नङाबाबो जिखि जाया ओके लोगोफोर दायो थांनो रेडि ओमफ्राय माने डाबल हेलमेट लायाबानो जाया आरोना माने लामायाव सासे आदा थांफागोन ओमफ्राय बिनि थाखाय लाखाबाय हेलमेट स' दायो बोरै लांगोन आं खस्थ' ओके नाउ आइ एम रेडि टु गो ओमफ्राय नै थावबो गैया गारिया तामाम रिजार्भसो आंनो माने रेस्ट नांला आरोना नै रेस्ट नांलाया गारिनो तारमाने बिनि थाखायनो माने नै हेलमेटखौ लानो गोनां जादों आरोना माने थांफायोनो अग्रा दायो जों नै माने बाङालिपारा सक सफैबाय आरोना ओमफ्राय दायो जों मोनसे लोगोफोर बहुद बोरै मोनसे सानसेट भिउ पइन्ट नायनो थांगासिनो दै माने देखायगासिनो दां दसे उनाव माने दायो जों माने लोगोफोरखौ दसे नेदों आरोना माने बिराद लेजि लोगोफ्रा मा बुंनो ओमफ्राय माने सानसेट भिउ नायनायजों लोगोसे दायो जों मागोनिबो एसे माने थांगासिनो लोगोफोर नागरिजुलिनि खातरबारि गामियाव दै माने जोंनिया माने स्पेशल माने लोगो मायावसो दङ आरोना लोगोफोर बिजा जागासिनो सानसेट थ' दायो जों नै माने ड्राइभार चुइस खालामबाय आरोना ओमफ्राय दायो जोंनि आदाया सलायसिगोन थ' दायो जों माने बरन'दिखौ मोनहैसिगोन दै लोगोफोर लोगोफोर दायो जों सहैबाय नै माने नागरिजुलिनि बरन'दि आइलेन्डआव माने मेन आइलेन्डआव माने फैबायलै फरचुनार रेन्ज रभार फैबावदोसो बाबारे बाबा बेफोरो 80 लाखनि गारि 80 लाख अके लोगोफोर दायो जों थांसै नागरिजुलिनिफ्राय न'आव भागे वा नै जोंनिया भागिया एमटि गोदान लाबाय दाखालि बयसो लेट्स गो लोगोफोर नाय आरोना सानसेटखौ ओरैबायदि बरिया भिउ फायोना सानसेट अ माय गड बरन'दि आइलेन्डनिफ्राय लोगोफोर दायो जों थांगासिनो दायो माने नागरिजुलिनि खातरबारि गामियाव माने एसे आदा लानाव हाबहैनोसै आरोना माने सोर आदा लोगोफोर दसे उनाव देखायगासिनो दे माने एसे आलासि जानो फैसिनो दं भागिनि मागोनि ओमफ्राय मा बुंहरदो फाइनालि नै जोंनिया आलासि लाना मोनफैबाय दै जोंनिया माने लोगोफोर जोंनिया सिफुंदा मेल'डिनि अनार जोंनि आदा अनसुमा मोननि न'आव दिनै माने जों माने नै बहुद नुबाय थायो बेफोरखौ फिल्मफ्राव बिसोरनि सर्ट मुभियाव मागोनि हिसाबै बरिया आदा हेपि मागो लोगोफोर दायो जों सफैबाय नै जोंनिया आगो प्रिन्टिलानि न'आव आगै फै खाथि फै लासिदों नामा आं लासिदों फैलाय खाथि फै मा खबर आखाया ओमफ्राय आङो गोदो गोरलैनिफ्रायनो नुबाय आरोना फिल्मफोराव दा नै सिख्ला देलायलांबाय मुंसो खुलुमसै बिथाङानो जाबाय जोंहा आदानि बिफा बिदिबो होबोरानोलै गाजालि लोगोफोर once again happy mago आदा लोगोफोर माने दिनै आं दंफायो नै जोंनिया आगै प्रिटिलानाव माने जोंनिया सिफुंदा मेल'डि माने मोनसे समाव आदामोना ओरैबायदि फेमासमोन ना माने सब सिनायो आरोना माने दाबो फेमास आदा माने आगैमोनखौ आं बहुत गोदोनिफ्राय नुबोबाय बेनिखाय आङो दिनै माबा मोनसे गोसो जाखांना माने खाथियाव फैनाय हिसाबै फैबाय आरोना ओमफ्राय मागोनि हिसाबै एसे बेरायफैबाय बहुत मोजां नांबाय लोगो मोनना आदा मुन्नु आदसा ओमफ्राय दासान्दि माबाफोर फरायगासिनो आङो नागरिजुलि हाइ स्कुलाव फरायगासिनो क्लास 10 आव क्लास 10 आव मेट्रिक होगोन आदसा आगैया ओमफ्राय आंबो क्लास 9 आव आगैया ओरैबायदि बे फार्स्ट फिल्म मोननाय खै बोसोरमोन बियो माने क्लास 5 नामाथाय 5 ना क्लास 5 ना 4 मोन थकाइसुलि सिख्ला होननाय मोनसे दङमोन आं आदा मुनिखौ माने इउट्युबखौ नुनानैसो आं इउट्युबाव फैनो गोसो जादों 100% राइट देरा जेखि जाया दिनै भिडिअ' फैयानोसै आरोना थ' नेक्स्ट लोगो मोनसे लोगोफोर दं दिनि थाखाय बाय